Hello everyone, welcome back to the channel. This is Dream Web Video Creator. लोगोफोर नोंथांमोनाथ' ससियेल मिडियानि थ्रुयै इन्डिया आरो पाकिस्तानजों दावहा जानायखौ गोबाङानो नुखादों जानांगौ। दा बिनिनो एसे आपडेट आं जिखिनि मिथिदों नोंथांमोननो फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। बिनि सिगाङावबो आं मोनसे भिडिअ बानायखांबाय बे दावहाया बोरैहाय जाजेननो हमनाय। बे पेलगामाव जानाय जाथायखौ लानानै जोंनि इन्डियाया पाकिस्ताननि उग्रपन्थिफोरनि सायाव खिथेर लाफिनदों। जाय दावहायाव जोंनि इन्डियानि माखासे आइजोफोरा गाव गावनि फिसायखौ जिउ फोजोबनानै लानो गोनां जादों। बिनिखायनो बे दावहानि मुंखौ दोनदों अपारेशन सिन्दूर। जायनि थाखाय जोंनि डिफेन्सनि आइजो अफिसार कर्नेल सफिया कुरानसी आरो एयार फर्सनि कमान्डार यमिका सिंमोना टारगेट खालामनानै पाकिस्ताननि उग्रपन्थिफोर थाग्रा 9थासो जायगाफोरखौ मिसाइलजों एटेक खालामदों। बेवहाय माखासे पाकिस्ताननि उग्रपन्थिफोरा गोबाङानो बिदिनो जखम जानो गोनां जादों। खायफाबा गाव गावनि जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जादों। बेखौ लानानै पाकिस्ताना गावसिनि उग्रपन्थिफोरखौ सापर्ट खालामदों आरो इन्डियाजों दावहा नांनो नागिरदों। इन्डियाजों दावहा नांनो नागिरनानै माखासे टारगेट खालामबावदों। जोंनि इन्डियानि माखासे सिटि एबा सहरफोराव 15थासो जायगाफोराव मिसाइल बेरफ्रुहोनो टारगेट खालामदोंमोन। नाथाय जोंनि इन्डियानि एयार डिफेन्स सिस्टेमा जोबोद स्ट्रं। पाकिस्ताना माखासे टारगेट खालामनानै जोंनि इन्डियानि सिटिफोराव 15थासो जायगाफोराव मिसाइल गावहरदोंमोन। बे मिसाइलखौ जोंनि इन्डियानि एयार डिफेन्स सिस्टेमा S-400 जों गोजौआवनो गावख्रुबनानै बेरफ्रुहोजोबनो हादों। नाथाय पाकिस्ताननि टारगेटफ्रा गासिबो मिशन फेल जाजोबदों। बिसोरो जिनाखि जोंनि सिटियाव सिटिखौ मिसाइलजों गावनानै बेरफ्रुहोजोबनो नागिरदोंमोन बे गासिबो फैमाल जाजोबदों आरोना लोगोफोर। दा बिनिखायनो लोगोफोर जोंनि इन्डियाया बयखौबो सांग्रां जानानै थानो खावलायदों आरोना। जायगा जायगा बिदिनो मक ड्रिल फोसावबाय, जायगा जायगा बिदिनो साइरेन गाबगोन आरोना। साइरेन गाबोब्ला नोंथांमोना माबायदि साबधान जानांगौ, माबायदि दुश्मनफोरनि आखाइनिफ्राय पाकिस्ताना गुलि गावहरोब्ला, पाकिस्ताना मिसाइल गावहरोब्ला जोङो माबायदि सांग्रां जानांगौ, माबायदि जायगायाव थानांगौ, बा लाइटफोर जोंनाय दंब्ला लाइटफोरखौ जोङो खोमोरजोबनानै खोमसि दोननांगौ आरोना। बिसोरो हरनि समावबो एटेक खालामनो हागौ नालाय, लाइट थाबाथ' बिसोरो एटेक खालामनो चान्स मोनगोन नालाय, बेनिखायनो जोङो लाइटफोरखौ खोमोरनांगौ आरोना। बिनि बागै माखासे साइरेननि सोमोन्दै नोंथांमोना भिडिअ नायब्लानो जाबाय, फोरोंनाय जादों आरोना। बेवहाय नोंथांमोना ओरैनो जुद्धखौ हालखायाव दाला। दायो जुद्धआ बारानिफ्राय बारासिन जालांगासिनो दङ। जोंनिया चाइनाखौबो गिनो गोनां। चाइनाया बारा गोजान नङा नालाय, जोंनिफ्राय अरुणाचल बारबानो चाइना मोनो। बेनिफ्राय जोंना ओरै मेघालय बारबाथाय बांलादेश बर्डार, बांलादेशआबो बारा गोजान नङा। दा बिनिखायनो जों एसे जेसेबां हायो नोंथांमोना एसे एलार्ट जानानै थानाया मोजां। बयबो नोंथांमोना एसे साबधान जानानै थाब्लानो जाबाय आरोना। दिनै आं नोंथांमोननो बे आपडेटखौ मोननायखाय आं नोंथांमोननो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। थ' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना आरो बिदिनो आपडेट फैबावोब्ला नोंथांमोननो भिडिअ बानायनानै खोन्थानो नाजागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन।